आसाम सोरखारा जि बिमा रावनि फरायसालिफोराव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सोलोंनांगौ होननायनि जि बिथोन बेखौ फोरोंगिरिफोरा गनायाखै। गोसोम बेच गाननानै मोनफ्रोमबो फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बेखौ खुद्रिसारनाय जि दिनैनि हाबाफारि बेखौ लादों। नैबे समाव दुलाराय आसाम नाङैनो बिमा रावनि फरायसालिफोराव बे हाबाफारिफोरा सोलिगासिनो। नंगौ, बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं एस.के. बसुमतारी। बे समाव आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे खामारदैसा गोजौ फरायसालियाव आरो आंजों लोगोसे दङ थाखो 6नि फरायसाफोर आरो जोङो फोरोंगिरिफोरनि उनाव फरायसाफोरा जि गोदान NEP नि जोहै जि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि राव थिसननाय बेखौ माबायदि गनायदों गनायाखै, बिथांमोना मा लुबैयो बेखौ जोङो फरायसाफोरनिफ्राय एसे मिथिनो लागोन। जोंजों दङ बिनानाव, बिथाङा खामारदैसा गोजौ फरायसालिनि सासे फरायसा। बिथांनिफ्राय जों मिथिनो लागोन नोंथांमोना दिनैनि बे सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ जे इंराजि रावाव थिसननायनि जि थिरांथा लादों सरकारा, बे बुब्लियाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जों इंराजि रावखौ सोलोंगोन, नाथाय जों सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों सोलोंनो हानाय नङा। जों सोलोंगोन बिमानि रावजों। बिथांमोना फोरमायदों बिथांमोना नंगौ इंराजि रावखौ सोलोंगोन, नाथाय नैबे समाव थाखो 6 फरायफुबाय थानाय समाव बिथांमोना बिगियान आरो सानखान्थिखौ बर' रावजोंनो फरायनायनि बिथांमोना जोंनिसिम खौरां होदों। बे समाव जोङो गुबुन सासे फरायसानिफ्राय बेनि सायाव जोङो मोनथिनो लागोन बिथाङा मा बुङो। फंबायखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायनाय जाबाय। बे समाव नोंथांमोना जि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ आसाम सोरखारा इंराजि राव थिसननाय जादों, बे समाव नोंथांमोना बे बुब्लियाव मा फोरमायनो सानो? जोङो इंराजि रावखौ सोलोंगोन, नाथाय जोङो सानखान्थि आरो बिगियानखौ जोङो बर' रावजों सोलोंगोन। जों सोलोंगोन बिमानि राव। बे समाव नोंथांमोना मा लुबैयो? जों दा सानखान्थि आरो बिगियानखौ जों बर'खौनो लुगैयो। दा जोङो इंलिसखौ जों दा बेलेग आयदाजों सोलोंगोन। बिथांमोना नंगौ गमामायैनो बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बिथांमोना बे समाव बर'जोंनो फरायगोन आरो इंराजिखौबो बिथांमोना सोलोंगोन, मोजाङैनो सोलोंगोन होननानै जोंनि गेजेराव फोरमायदों। नैबे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै बे समाव जोङो दंफैयो आटखरा गोजौ फरायसालियाव। बे समाव जोङो आटखरा गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरनिफ्राय जोङो मिथिनो लागोन जे आसाम सोरखारनि निपनि जोहै जि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावनि खालामनो नागिरनाय, बेखौ लानानै जोङो फरायसाफोरनिफ्राय मिथिनो लागोन फरायसाफोरा बेवहाय गोजोननाय दंना गैया। जोङो फंबायनिफ्राय मिथिनो लागोन आसाम सोरखारा निपनि गेजेरजों सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि मिडियामाव बा इंराजि रावजों लांनो थाखाय नागिरदों। बे समाव नोंसोर मा बुंनो सानो? जों बर' रावजोंनो फरायगोन। जों बर' रावजोंनो फरायथारगोन। जों जेबो मिथिया, जों बर' रावजोंनो फरायथारगोन। बे समाव जोङो सापागुरि कख्लाबारि गुदि बर' थुनलाइनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो LP स्कुल, ME स्कुल, हाइ स्कुल आरो जौसिन गेजेर फरायसालि, बेफोरबायदि फरायसालियाव जोङो गिदिंबोबाय आरो नैबे समाव जोङो दंफैयो सापागुरि कख्लाबारि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव। बे समाव आङो दङ थाखो 6नि क्लासरुमाव। बे समाव बिथांमोननि फरायसालिनि फरायसाफ्रा जे सोरखारनि जि थांखि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फरायहोनायनि सायाव बिथांमोना मा बुङो बेनि सोमोन्दै जों बे समाव मिथिना लागोन। दिनै आसाम सोरखारा सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सोलोंनायनि जि थांखि होदों, बे समाव नोंसोरो मा फोरमायनो सानो? जों सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों सोलोङा, जों बर' रावजोंसो सोलोंगोन। बे समाव मा फोरमायगोन सरकारखौ? जोंनो सानखान्थि आरो बिगियानखौ बर' बिजाब नांगौ। बिथां फरायसाया फोरमायबाय सरकारनिसिमबो डिमान्ड खालामदों। बे समाव बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर'जोंनो सोलोंनायनि बिथांमोना दाबि खालामदों। आरो बे समाव जोङो गुबुन सासे फरायसानिफ्राय मोनथिना लागोन बिनानाव, आसाम सोरखारनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सोलोंनायनि जि बिथोन, बे समाव बे बिथोनखौ लानानै नों बिनानावा मा फोरमायनो सानो?
जोंनो इंराजि जोंनो मेथ्स आरो बिगियानखौ बर' रावजों नांगौ आरो जों इंराजि रावजों फोरोंनो सानाखै। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।